बिपिएफआव একো ক্ষতি নয়, বিপিএফৰ একো ক্ষতি নহয়, ক্ষতি ইউপিপিএলৰ আছে, যিহেতু ইহঁতে ইউপিপিএলে কৰিছিল আগত। गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि क्रिटिकेल ममेन्टसफोरखौ नोजोरथि होनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनाय बाथ्रा सावरायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। बिपिएफ इउपिपिएल आरो एपिबि ना, जोबोद साननो गोनां बाथ्रा। दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव मोनथाम पलिटिकेल हानजा दङ। बे मोनथाम पलिटिकेल हानजाखौ लानानै जों माने जोबोद माने साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनैनि बे स्टेजाव जोंनि बर' हारिजों गुबुन हारिजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंजानाय खुनु मोनसे स्टेजानो गैया। खारन जोंनि बे बर' हारिया एखेबारे मोनसे डिफारेन्ट आलादा मोनसे हारिखा। दिनै जोंनि बर' हारियाव राव हारिमु धोरोम सानस्रि एभ्रिथिं जोंहा टटेलि जोंनि बर' हारिनि बिखायाव दंजोबो ना। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोंजोंसो दानलाय सुलाय हाखायानो, फेस टु फेस बुलायलायनोबोथ' हाखायानो। आरो बे जोंनि बर' हारिखौ माबोरै हागोन हाया गोबां रोखोमनि लामाजों गुबुन हारिफ्रा जोंखौ माने नाख्रेबनो जुजिबाय थायो। কিন্তু যি দল গঠন কৰিছে, মই শুনিছোঁ এপিবি না কি, এ ফৰটো অঞ্জালি হ'ল, বি ফৰ বিপিএফ হয়, গতিকে এইটো কিবা দল হ'ব নোৱাৰে। আৰু যিকেইটা আছে তেখেতসকল নতুন দল নিচিনা মোৰ লগা নাই। সেইটোতো বিপিএফ দলৰে গোটেই লিডাৰসকল আছে, কৰ্মকৰ্তাসকল আছে। এই দলটো দলৰ নামত এটা ক্লাব বনোৱা বুলি তেনেধৰণৰ শব্দ আচলতে কোৱা যায় আৰু কি। सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उननिफ्राय जेसेबांखिनि बर' फिसाफ्रा बर' माहारिनि थाखाय खामानि मावनो लिडारशिपनि बिबानखौ मोनदोंमोन, लिडारशिपनि बिबानाव थानानै बर' माहारिनि खामानिखौ मावनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। दा बैफोर लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा गिबि गिबियाव बर' माहारिनि थांखिनि बिखायाव गसंनानै सानस्रि सोदोमस्रिनि गोथार बिखायाव गसंनानै बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय समायखिरा लायो। आरो बैफोरबायदि बर' फिसाफोरखौ लिडारशिपनि बिबानाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' माहारिनि खामानि मावनायनि थांखियै सापर्ट होबोदों, लिडारशिपनि कुवालिटिखौ हाइलाइट खालामबोदों। दा बैफोरनि गेजेराव माखासे बर' फिसाफोरा मा खालामो, लिडारशिपनि कुवालिटि आरो कुवान्टिटिनि क्रेडिटखौ बिसोर मा खालामो, आन्दोयै बेनिफिट्स लाबोदों। माबोरैहाय बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ आन्दोयै फानखुमाबोनानै दिनैयो जोंनि बर' हारिनि बै माखासे लिडारफोरा रायजो राजानि थुलुंगा मोननानै दिनैयो साफा साफा गोख्रों दैदेनगिरि महरै, साफा साफा गोख्रों लिडारशिप महरै गावबा गावनि इमेजखौ हाइलाइट खालामनो हादों बा साक्सेसफुल खालामनो हादों। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सापर्ट मोनामोनब्ला, थुलुंगा मोनामोनब्ला हा दिनैयो स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनि, दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सापर्ट मोनामोनब्ला बेफोरबायदि लिडारशिपनि कुवालिटियाव मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङामोन। दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि बाथ्राखौ बुंनि, दिनै जों बर' हारिनि बर' फिसाफोरनि सापर्ट मोनामोनब्ला, थुलुंगा मोनामोनब्ला बेफोरबायदि लिडारशिपनि कुवालिटियाव मालाबा बिसोरो साक्सेसफुल जानो हानाय नङामोन। नाथाय मोनसे बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो साननो गोनां बाथ्रा, बेफोरबायदि लिडारफोरनि गेजेरनिफ्राय ओरैबायदि माखासे लिडारफोरा जोनोम जादोंमोन जायफोर लिडारफोरानोखि माने सेल्फिस केरेक्टारनि, जोंनि बर' हारिनि गोथार सोमावसारनायनि बिखायाव गसंनानै सोमावसारफ्लानानै बायदिसिना हारि सेन्टिमेन्टेल डायलग बुंफ्लानानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ बिसोरो माने थगायबोबाय थादोंमोन। नाथाय जों बर' फिसाफ्रा, बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेफोरबायदि लिडारनि गोदै गोदै रावखौ, नंखाय बुंफ्लानाय रावखौ जों मालाबाबो हमदांबोनो हायाखैमोन। जेराव दिनै जोंनि बर' हारिनि स्टेजआ पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि बेफोरबायदि मोनसे गाज्रि थासारियाव थानो गोनां बायथ' जानानै फैबाय। दिनैयो टटेलि जोंनि बर' हारिनि ए टु जेड लिडार आरो पलिटिकेल लिडारफ्रा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय, गावबा गाव सार्थबादिनि थाखायल' खामानि मावगासिनो दङ, बाथ्रा बुंगासिनो दङ। बे बाथ्राया खिन्थु 100% सैथो। दिनै जोंनि बिटिसि बिसायख'थिया जेब्ला खाथिनिफ्राय खाथि जाबोनो हमो, बे समाव बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै गावजों गावनि गेजेराव पलिटिकेल इसुखौनो माने पार्सनेल इसु खालामलायनानै बुलायलायनो नागिरनाय, होसोलायनो नागिरनाय, हा धमकि होलायनाय, बेफोरबायदि गोबां रोखोमनि माने थार्ड क्लास लेभेलनि नुथायफोरखौ, जाथायफोरखौ जों खोनानो मोनबाय थायो। दिनैयो बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि जाथायखौ, नुथायफोरखौ जोङो गुबुन जेरावबो नुनो थाङा, नाथाय जोङो दिनैयो जोंनि बर' हारिनि बर' बिदा फंबायनि गेजेरावसो जों बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि नुथायखौ जों दिनैयो नुनो मोनगासिनो दङ। आरो स्पेसियेलि मोनसे बाथ्राया जोबोद दुखु गोनां बाथ्रा, दिनै जाय हारिनि गाज्रि खैसानिफ्राय, गाज्रि नोजोरनिफ्राय जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय दावहा नांबोदों आरो बै हारिजोंनो जोंनि बर' फिसाफ्रा हाजार हाजार बुथार जाबोदों, फोथै जाबोदों, हा दा बैफोर हारिनि पलिटिकेल लिडारफोरनि सामसायगिरि जानानै आथिं सिङाव गादब जानानै। जोंनि बर' हारिनि बेसेनजों लाना फैनाय पलिटिकेल सिस्टेमाव गादबजानानै पलिटिकेल खामानिफोरखौ बिसोरो मावगासिनो दङ। बेसे लासिं सिंनि बाथ्रा, जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा आलो गोजोनै बारहोहरनो थाखाय सिमां सुजुयो, नाथाय पलिटिक्सजों रिलेटेड थानाय, पलिटिक्सजों बायजानाय, पलिटिक्सजों इउसलेस खालामजाग्रा माखासे बर' फिसाफोर दङ, जायफोरनि थाखायनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा खाथि सफैब्ला गोबां रोखोमनि पलिटिकेल दुंहाव थासारिखौ सोमजिहोनो नाजानाय, सोमजिहोनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राखौ बुं, दिनै प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुं, दिनै बिथांमोना गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ, गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनांगौनि थांखियै माखासे जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां पलिटिकेलि इसु खालामनो नाजानायखौ जोङो बांसिनै नुनो मोनगासिनो दङ। दिनैयो जायफोर नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बे बिटिआर एरियानि सिङाव गोग्लैयो, दा बै नन ट्राइबेल हारिनि माखासे सुबुंफोराबो दिनै इउपिपिएल पलिटिकेल पार्टियाव माखासे गेदेर गेदेर लिडारशिपनि बिबानाव दङ, बिपिएफ पलिटिकेल पार्टियावबो माखासे गेदेर गेदेर लिडारशिपनि बिबानाव दङ। दा बैफोर नन ट्राइबेल हारिनि माखासे पलिटिकेल बिबानगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि इसुफोरखौ लानानै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बाथ्रा बुंनो हानाय बबेनिफ्राय मोन्थाय मोनखो? दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसा लिडारा बुं, बेवहाय जों एसेब्लाबो गोसोखौ कन्ट्रल खालामनो हागोन। नाथाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ पलिटिकेल इसुजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनो सोर मोन्थाय होदों? बे बाथ्रानि सायाव मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि प्रेसिडेन्टशिप रुलाव जायफोर दङ बिसोरो एक्सुवेलि गोख्रोङै माने नोजोरथि होनांगौ, जेन फैबाय थानाय समाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि बाथ्राखौ जेन रायखाङा आरो जों नुनो मोना। दिनैयो जोंनि एनडिबिनि इसुखौ लानानै, बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनायनि इसुखौ लानानै हा दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मानो पलिटिकेल इसु खालामनो नाजानायखौ नुनो मोनगासिनो दङ। हा दिनै बे बिथिंसे प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होगोन? हा दिनै प्रमद बर' बिथाङानो बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि। दिनै बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय ना आदारखौ दानाखौ जेरैखि जाया खायदा बोरै बाहायनानै माने मोनजानो लुबैनायनि थांखियैनो माने आबां जाबां माखासे जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै पलिटिकेल इसु खालामनो नाजानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो पलिटिकेल लिडारफ्रा इउनाइटेड जानानै स्ट्रं खालामनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ पलिटिकेलि प्रेसारसो होनो हानाय जानांगौमोन। नाथाय दिनै मा जादों? सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ जोंनि बर' हारिनि पलिटिकेल लिडारफोरखौ डिभाइड खालामजोबनानै दोनदों, दाना होदों। आरो बेनि गेजेराव ओरैबायदि माखासे पलिटिकेल लिडारफोर दङ जायफोर थारमाने जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ पलिटिक्सनि फोथाराव माने आन्दोयै फानखुमा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें गोख्रों खालामगासिनो दङ। दिनैयो जोंनि बर' हारिनि आद्रा थानाय जा सिमां थांखि बड'लेण्ड सेपारेट स्टेट, दिनैयो बर' हारिनि साफ्रोमबो लिडार आरो पलिटिकेल लिडारफोरा हा इउनाइटेड जानानै बे पलिटिकेल सिस्टेमखौ स्ट्रं खालामोब्ला बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंबो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोङो सोरजिनो हागौमोन। नाथाय जों इउनाइटेड गैया, जों मालाबाबो सोरजिनो हाया। गावबा गाव बेनिफिटनि थाखाय साफ्रोमबो पलिटिकेल लिडारफोरा दिनैयो खुगा सिगासिनो दङ। बिसोरनि खुगा सिनायखौ एसेबां इम्परटेन्ट होनांगौ दरखार गैया। जास्ट फर सोरबायदि लिडारनि दैदेननायाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा एसेब्लाबो मोजां, एसेब्लाबो निउट्रेल आरो एसेब्लाबो जों थारमाने गुबुन हारिनि गाज्रि पलिटिकेल इसुनिफ्राय जों रैखा मोनो, बेबायदि लिडारशिपनि लिडिं खालामनाय पलिटिकेल पार्टिखौ जों हेफाजाब होनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय जोङो सुजुग आरो सुबिदा होनांगौ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बिजिरनानै नायदो। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।